बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलाव बड'लेण्ड टुरिज्म डेभलपमेन्ट ससाइटिनि गाहाय नेहाथारि उदां इसवारि बिजय बसुमतारी आरो दिदोम दैमारि बिथांमोननि मोनसे हानजाया दावबायफैदों। दावबायफैनायजों लोगोसे जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों बिथां गाहाय नेहाथारि उदां इसवारिया मा फोरमायदों फै जों आबुङै मोनथिनानै लानि। गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारिनि खौरां। गिबियावनो आं नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बेबायदि मेडिया फैनाय नोंथांमोनखौ जों बेबायदि लोगो मोननायखाय जथेस्थ' मोजां मोनदों। आरो जों फैनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो मोनसे बड'लेण्ड टुरिज्म डेभलपमेन्ट ससाइटि गोदानै जोङो दाफुंदों बावैसो। आरो बेवहाय आङो बर्तमान जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङ। आंनि मुङा उदय स्वरगियारि आरो लोगोआवनो बिथां बिजय बसुमतारी मानासनिफ्राय बियो ट्रेजारार हिसाबै दङ। आरो जोंनिनो बे जायगानिनो बाखिन्दा बिथां प्रबिसर बसुमतारी बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङ, जइन्ट सेक्रेटारि हिसाबै दङ। आरो बाखि बेसेबां जोंनि गेजेराव मेम्बारफोर दङ बेवहाय। जों बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो खारन बेयो जोंनि बे बड'लेण्ड समग्र बड'लेण्डनिनो मोनसे सम्पद होननानै जों सान्दों। आरो जों बे रायमना नेसनेल पार्क बेखौ जों खोनादोंमोन, खिन्थु जोङो बेयाव फैनो हानाय बेबायदि सुबिदा मोनाखैमोन। आरो जोङो दिनै ससाइटि जानानै जोंहा मोनसे दायित्व जाबाय, जोङो एज ए मेम्बार बेयाव फैनांगौ आरो बिसोरनि प्रब्लेमफोर बा माबायदि डेभेलपमेन्ट जागासिनो दङ बेफोरखौ जोङो सुलु लानाया जोंनि दायित्व। बेनिखायनो जोङो मैया जोङो बेयाव फैनानै बिथांमोननि अर्थात बे जायगानिनो रायमना गल्डेन लेंगुर इक' टुरिज्म ससाइटिया जोंखौ आदरख खालायनानै अर्थात जोंखौ वेलकाम खालायनानै जोंनो एसेबां मोजाङै आलासि सोंनाय बायदि बिथांमोना थानो जायगा होदों आरो जायगा देखायलाबायदों आरो बिराद मोजां मोनदों जोङो। बिथांमोननि जिथु आदरख अर्थात बिथांमोननि रिसेपसना बिराद हामजाथावना। आरो जों आसा खालायो बिथांमोननि बेबायदि रिसेपसन खालामनाया गुबुन टुरिस्टफोर फैब्ला आलासि फैब्ला बिथांमोना जेन बेबायदिनो खालामबाय थागोन जों बेखौ आसा खालायो। आरो जों जेसेबां हायो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बा माबा मोनसे डेभेलप खालामनो दंब्लावब्ला जों बेखौ आसि थुना गालांगोन होननानै अर्थात जों देखायना गालांगोन होननानै जों सान्दों। आरो बेबायदिनो जि हायो इनपुट बेखौ बिथांमोननो होदों। जोङो दिनै फुङाव संकस अर्थात बे चौधुरी घाटआव थांनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों, खारन जोङो बेयावहाय जिथु सेनिक अर्थात बिदि लेन्डस्केपआ बिराद मोजां। आरो जोङो भितराव थांबावनो हाब्लाथ' मोजांमोन, खिन्थु जोंहा समायनि अभाबाव जोङो बेबायदि एक्सप्लर खालामजोबनो हायाखै। जों आसा खालायो फैबाय थानाय समफ्राव जों फैबावनानै आरो सिङाव हाबनानै ट्रेलफोरखौ जों नायनो जों जोबोद इच्छा आरो फैगोन बेखौ जों सान्दों। बिनि उनाव जोङो मोनसे खोथा सान्दों, जोङो जिहेतु बे टाइगार प्रजेक्टनि आन्दाराव गोलैजोबो समग्र बे संकसनिफ्राय लानानै बरन'दि अर्थात बेजों धनसिरिहालागै बेयावहाय किसुमान प्रजेक्टफोर थायो होननानै जों खोनानो मोन्दों किसुमान सुलुंनि जुगिदि। जोंनि गेजेराव बिथां रिटायार जालांनाय मिस्टार सिआर भब्रा सार आरो गोबां बिदिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर दङ, बिथांमोना एसे आइडिया होदों। जों सम सम मोनसे बे अर्थात जों ससाइटि जानानै सम सम मा खालायगोन जाहैबाय मोनसे वर्कशप प्लास एवारनेस प्रग्राम बेबायदि फाथिनो सानदों। एभ्रि क्वार्टारलि मेबि जेनेबा मास मोनसे मोननै मोनथामनि गेजेराव खेबसे बेबायदिनो वर्कशप फाथिगोन जोङो। रायमनायाव दिनै लायोब्ला नेक्स्ट वर्कशपखौ जोङो मानास बा बेबायदिनो जोंनि उल्टापानिफ्राव लाहैगोन आरो बेयावहाय एवारनेस होगोन मानसिफोरनि लकेलफोरखौ लानानै। आरो टुरिज्मखौ माबायदि मोनसे हाथियार हिसाबै अर्थात जोंनि इक'नमि डेभेलपमेन्टनि मोनसे हाथियार हिसाबै बाहायनो हागोन, अर्थात बेखौ मा होनना बुंगोन बिजों हिसाबै जोङो लानो हागोन, बेबायदि जोङो सान्दों। बेनिखायनो एवारनेस प्रग्रामा मस्ट इम्परटेन्ट। बेनिखायनो जोङो सम सम बिदिनो कमिटि अर्थात जोङो जि ससाइटि दाबाय बे ससाइटियाव जों डिसाइड खालायगोन बबे जायगायाव बबे खालाराव जोङो एवारनेस लाबोगोन बा वर्कशप फाथिगोन। हरसे थानानै बा हरनै थानानै जोङो वर्कशप फाथिगोन आरो बेवहाय रायजो राजाखौ लानानै जोङो वर्कशप फाथिगोन, बेखौ जोङो थांखिबाय थादों। जों डेभेलपमेन्ट हिसाबै अर्थात जोङो दायो जों मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेसन अर्थात बेवहाय
ससाइटि थागोन गुबुन गुबुन इक' टुरिजम ससाइटि थागोन बेवहाय ट्रेभेल एजेन्ट थागोन टुर अपारेटर्सफोर थागोन टिकेटिं एजेन्टफोर थागोन ट्रेन्सपर्टारफोर थागोन आरो बिदिनो हटेल बा हमस्टे बेफोर गासैखौबो ज' लानानै बे मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेसन आरो जोंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो ज'यै जाहाथे खामानि मावनानै जोङो बिटिआर टुरिजमखौ डेभेलप खालामगोन आरो जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो ज'यै खामानि मावगोन आरो जौगालांनाय खामानिखौ जोङो नाजाबाय थागोन आरो जिदु प्रब्लेम फैगोन प्रत्येक सुबुंहा बा प्रत्येक इउनिट बा प्रडाक्टहा मोनसे मोनसे प्रब्लेम फैयो बे प्रब्लेमफोरखौ जोङो इन कलाबरेसन विथ बड'लेण्ड टुरिजम जिहेतु बड'लेण्ड टुरिजम आलादा मोनसे डिपार्टमेन्ट दंखायो बड'लेण्ड टुरिजमाव बे बड'लेण्ड टुरिजमजों जोङो लोगो लाज्लायनानै बा रायज्लायलायनानै जों माबायदि डेभेलप खालामनांगौ बा बबे लामासिम आगान सुरबोला मोजां जागोन बेफोरबादि साननाय हनायखौ जोङो खालामबाय थागोन आरो बिथांमोननो जोङो एड्रेसखौ खालायगोन अर्थात बिथांमोननो जोङो प्रब्लेमफोरखौ बा मावनांगौ थांखिफोरखौ जोङो खोन्थाबाय थागोन बिथांमोननि लोगो लाज्लायनाया जोंनि गेजेराव थागोन आरो जों बिथांमोननि बेबायदि सहाय एबा जोंनि आइडियाफोरखौ होबाय थागोन बेनो जोंनि मेन उद्देश्य आरो बर्तमानावहाय हाग्रानिफ्राय मुफुर ओंखारनानै गामियाव गोबांथार दुंहाव बारहावा खालामगासिनो दं बिनि सोमोन्दै नोंथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्राय मा बुङो बेवहाय जिहेतु बुंनो थाङोब्ला बे समग्र एरियानो जिब जुन्थुनि जायगाखामोन आरो बेवहाय जोङो लासै लासै जोंनि बे बर' माहारि आरो बेहायखि इन्डिजिनास ससाइटिफोर दङ बिसोरो जंगलाव थानानै मोजां मोनग्रा मानसिफोर बेवहाय जोङो अर्थात बेबायदि कनफ्लिक्ट जानायाव जोङो सहाय खालामनांगोन सहायज' थानांगोन बेबायदि जाखायो जों मिथिगौ एलिफेन्टआ मोनसे बिराद जायगा बेरायग्रा मोनसे जुन्थु बिसोरनो थाखाय बिराद गुवार जायगा नांगौ बेवहाय खिन्थु जोंनि बेसेबां एलिफेन्ट करिडर दङ बे एलिफेन्ट करिडरफोरखौ जोङो मानसि माहारिफ्रा मा खालायखो बेखौ धंस' खालामदों न' बां लुनानै धंस' खालायदों आरो बिदिनो बिन्थिनाय लामाखौ जोङो दानथेनानै बा मा होनना बुङो बन्द' खालायना होदों जायनि जाउनाव एलिफेन्टफ्रा खाथिनि गामिफोरखौ थांनानै धंस' खालामदों माइफोरखौ आबादफोरखौ नस्थ' खालायदों बेयावहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया खारन बिसोरनि मोनसे राइटखा जिब जुन्थुनि आगोलनि जायगाखामोन बेयावहाय आं बे नोंथां सोंनाय प्रश्न मुफुरनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला अर्थात मुफुरा मानासावबो मैया दाखालि खोनादों मानासावबो ओंखारबोदों औ बेखौ हानायखिनि रायजोफ्रा बेखौ माने सहाय माने मा होनना बुङो हयज' खालायनांगोन आरो बेखौ ट्रेंकुलाइज खालामनाया अर्थात बे डिपार्टमेन्टनि नाजानांगोन डिपार्टमेन्टआव फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ बे फरेस्ट डिपार्टमेन्टफ्रा एसे गामिफोरजों ज' जानानै बेखौ हमनानै हाग्रायाव हेगारफिननांगौ आरो बेखौ जाहाथे हानि खालामनाङा इनजुर खालामनाङा नस्थ' खालामनाङा बेबायदि आरो जोङो बेबायदि माने सहाय खालायनांगौ मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738